दासो उन्दुनानै सिखारदों लोगोफोर बेलासियाव उन्दुदोंमोन नालाय एकदम मेगना बुथे बुथे जाजोबनानै दङ आरो ओमफ्राय नै खान्थाल जानो नागिरदों आङो दायो बाराबोथ' जानो हाया गरमाव ओमफ्राय फानलु थाइसे लाबाय संख्रि एसे लाबाय आं बेखौनो दा नोंथांमोननि सिगाङाव जानाय जासिगोन आरो लोगोफोर नै लोगोफोर बायनानै लाबोनायसो आरो नैबे बोसोराव फार्स्ट टाइम जागोन लोगोफोर खान्थाल गरमबाबो जानोसै गोथाव गोदै दङ एसे गरमाव बारा जाजायाबो आरोना ओरैबायदि गरम माने गरमबाबो उन्दुखांबावबाय आं दा मेगन थैलायनो उन्दुबाय बार जादोंबाबो गरम मोनगासिनो जोंहा न'आवबो दङ आरो खान्थालालाय ओमफ्राय दायो मोनथ'वाखै न'निया माने जाजानाय जाथ'वाखै आरोना लोगोफोर नोंथांमोनहाबो खान्थाल जानो मोजां मोनो ना लोगोफोर सोरबा सोरबा खान्थाल गोमोन मोजां मोनो सोरबा सोरबा खान्थाल गोथां मोजां मोनो ना खिन्थु आं खान्थाल गोथांखौल' जानो हायो आरो गोमोनखौ जानो हाया आं अभार गोदैद्राय आरो बिदि गेफे दोलो दोखोबा आं जानो हाया गोथां ओमफ्राय एसे मोनफ्राम राफोदबाल' जानो हायो बिराद गोथाव बेयो कालाराबो बिराद मोजां गोमो महराबो मोजां आखलाबो मोजां मालाय किसुमाना गोमोब्लाबो थावा ना लोगोफोर गैला उदै बुंलायनाय मोनो एकदमबारे गिदिर गिदिर ना साननैसो उनाव आरो अखा हासिगोनलाय अखा जासिगोनलाय सहायनो हायै गरम जाबा अखा हाखायो हाखाथारो साननैसो उनाव